खुलुमबाय बोरै बोरै खबर सबर जोंहा दिनैसो थांखांदों नै थैनानै दंमोन सानैबो दिनैसो फैनो रोंबाय जोङो नै बिराद गोबाव जानाय मोनलायबायमोन आरो साननै सानथाम फैयैखौनो दिनै फैबाय माबा हाफ्लेगासिनो नै बेहा गोदाला गोदालिनो फैलायदो दे बोरै बोरै दं खबर सबर जोंहा दिनैसो एकदम थांखांनो रोंदों रावबो गैथ'थारा दाबो निउ इयारनि दिनैसो जोंहा रावबो गैया नै दिनै सासेबो गैया जिर'सो जानानै दं माथो निउ इयारनि गैया एकदमबारे दालागि फेनानै एकदमबारे न'आवनो बुरला बुरला उन्दुलाबायना दंदां सोरबाया निउ इयारानो जोंना नै दिनैसो हाफ्लेगासिनो नै निउ इयारनि जोंनाबो दिनै खिथाहरदो नै I cook today live नोंथांमोना दिनै जोंनि संनाय खावनायफोरखौ लाइभ नायदोलाय बाजैया मा हादो आदा नै मा हादों खिथाहरदो मा हादों चिकेन खिथाहरदो दा माबायदि सिखां लाबोदोलै बैसागुनि जौ बिदैया बाजै नों संखुमानाय मोनायाव अमा बेदर ना गोराना माजों जागोन होनदों मैथाजों जों दिनै जागोन मैथाजों सन्जिता बर' खबरा मोजां ना बिराद मोजां नोंनालाय बोरै खबरा मोजां ना जोंना बिराद मोजां दिनै नै मैथाजों जागोन जोङो दाउ बयलार मैथाजों दाउ बयलार माबायदि जागोनथाय जानाय नायनि बोरै बोरै दं नोंथांमोना खबर सबर मोजां ना गासिनाबो हेपि निउ इयारनि बिराद मोजां जानो हागौ ना जा गिदिर गिदिर बेदराबो आयौ हाखावथारबाय नामा नोङो माबाखौ दै माबा बनाय बखो गैया मा गैयालाय मा खालामनो बुंबाय सुनांला ओंखामा संनांला ओंखाम जानांला होनबा जोंहा होननाय दे खबर सबर बोरै खिथाहरलायदो बयबो लोगोफोर माथो रावबो रायलायनोनो खाथियाव फैथारा निउ इयारनि फेगुंजोबना दंथारोदां बयबो निउ इयारनि उल्थां फाल्थांसो जाना दंजोबोदां जोंहाल' गैया निउ इयारबो गैया सिउ इयारबो गैया दिनै 3 थारिख 4 थारिख जाफैलायबाय नै निउ इयारबो गैया माबो गैया जोंना निउ इयारखौनो बानायनो रोङा जों बेस्थ'थार फेबोलनि जोंना बे बाराव सुथि गैया बेनिखायनो जों भिडिअफोरबो लाबोनाय जायाखै जेबो लाबोनाय जायाखै ए माखौ हाफ्लेबाय थाखो बिदिनो संदो ओंखामा माबा हरदो दे जेरै मेरै जाजाबानो जायोना बोरो माथो लोगोफोरावबो खमायनानै गैया माजों संगोन आदा नै मैथा बोरो मैथाया नै मैथा लाबोखाबाय नै मैथा गोथांनो ओमफ्रायो नैबे मा होनो खुदुना बायदिया खुदुनाया खोमा खुदुना राजा होनोदां खुदुना राजा ओमफ्रायो नैबेहाय जाहैबाय मुला बिलाइ खामानि गैयि मुला ओरैनि दासो जोंना संनांगौ खावनांगौ हरनि 12टा 1टा 3टा जाहैलायो जोंना जायै सङैनो
मालायफोर जाखांनानै उन्दुनानै गरद खांबासो जों मोनजायो। मालाय जाखां लोंखां खिखां उन्दुयो होमब्लासो जोंनि संनाय खावनाया सुरु जायो। फैगोना फैया जाखोलाय जिथुलालाय? मोनबेसे मोनसे? नोंना रिसार्ज गैयाना? दा नै जोंनाबो लाइभ दङ, लोगोफोरजों एसे रायलायनि। दिनै नै संनाय खावनाय जोंनाबो सुरुथार। मोनसे एसे लानोसै। कमेन्टफोरखौनो रावबो हरनो गोसो गैथारला माथो। बारा जोंखौ एकदम नागारलांजोबथारो बयबो। नागारलांबाय नोंसोर जोंखौ होननांसिगोनसो। बावगारलांथारबाय गावनि बिमा बिफा बिदा फंबाय बिबाजैमोनखौ बावगारनो हमारबाय नोंसोरो। नोंनि मा कमेन्ट हरदों नायदो। नि रिता बर' हाय मा खबर? जोंहानि दासो जानायनि मुखुब दालि संनो। मारै खबर सबर ओंखाम जाखांबाय नामा? मैथाजों जानाय नायनोसै जों दिनैहाय। मैथाजों दाउ बयलारजों माबायदि मोनजायो? बिनि माबायालाय जोख्लोबग्राया? जोख्लोबग्राखौनो अबाव? बाथोन जानांगौमोनदां। गोखै गोला। रिता बर' हाय एके बड' ब्लग हेल' हाय हेल'। माथो माबायाबो गैला मालानो गैला बेनालाय। संफुनायाव गेसा जोब्बायलायनो। गेस जोब्बा बायनानैसो जानांसिगोनलाय नै गेसाबो हैनांसिगोन मालायनि गेस खें बुंबाय थायो। ओमफ्राय रिता बर' मोजां ना खबरा? औ बिराद मोजां खबरा। नोंथांनियालाय माबोरै? जोंनाथ' बिराद मोजां। ओरैनो नों बेजों थालाय कमेन्ट नायहर एसे। गोसोखांदोंना ओंखामखौ माबानाङा आरोना दै गैयाथोन। थाबाय थायो जा फुङाव दै नाजावलांनाय जायो। माला ओरैनो थाखो? फैबाय उन्दुफैबाय बे ओरैनो थानाय जाबाय। फैनानै उन्दुनाया ओरैनो थानाय जायो। उन्दुनायाबो मोनसे खामानि। नों मालाय मोनायाव उन्दुयो? माथो सानावसो उन्दुलायदों नोंलाय फुङावसो गरदलायनायलाय। खिबुजों बार गलांनायमोन थाल मोना माथो नोङो। मोनजोब्बायारे जा गोथाव जायो मैथाजों दाउजों। आंबा जाबाय थायो। दाउ बयलारसो आब' जोंना। दाउ बयलारजों गोथाव जागोन जानो बे? दाउ बयलारजों जाफेरनायाखैलै जोङो एकदम एबारावसो फार्स्ट टाइम जानायगोन नै। दाउ बयलारजों मैथा गोजा नामा? बेंगालरनि मैथा 2 नाम्बारि मैथाजों जोंनि नाम्बार 1 माबाजों हाया। अबे? मोनसे नङा मोनसे बखिबाय थायो बे मानसिया। बिदि टाइमसो होनदोंना आङो माथो होनदों? सानावलाय माथो खालामदों नोंलाय? मा खालामदों? दैयानो गैया होनखाबाय दैयानो गैया। आंखौल' खें बुंबाय थायो।
जोङो सिखारनानै ओंखाम ओंख्रि संनांगौ जेबो जाया जायो बयलारजोंसो थावसिन दे जानायनि जोंबो न'नि नङा लकेल नङाना सालानि माबासो न'नि दाउमोनबाथ' मोजां जागौमोन बयलारसो ब्रा थावोना थावा सायजों फानसै दा मैथाखौ Hello my friend I'm come again दे मोजां दे फैबायबा जोंहा दासो फैदोंलै रायलायनो दसे सोलाबथ'आ दे नोंथांमोना दे कमेन्टफोरखौ थाकाटक खालामना दोनहरबाय था ओमफ्राय लाइकफोरखौ थुखावलाबायदो होननानै दोनहर फटाफट फैगासिनो आं I'm coming 5 minutes again होननानै आंबो हेलो I am water citizen होननानै होद जाबायलै नै बेखौ जाब्रांखौ गारनोसै मेलेमखौ लाजोबखाबाय जासिगोन दा नायफैलाय गैला दा बे होजाजोबो अबे बे गासिबो होजाजोबो मोनजोबो बियो थोद एफा गाज्रि होयो नामा थोआ आरो नै सायना दोन गाबोन संगोन आं बाथोन संना लांगोन आं जायालै नोंजोंबो बोरै जाखो कमेन्टफोरा माथो गोदो दङलाय नामा लोगोफोर बावगारलांबाय नोंथांमोनहा जोंनि फल'वारफ्रा गैया लासैनो खमायलांनायनिफ्राय खमायलांबाय मोसाना दंबालाय नुदोंसै लासैनो खमायलांथारबाय आरोना खमायै दा मावैनो जिर'आव जाहैसै जोंनि लोगोफ्रा फ्रेन्डफ्रा मानो बेबायदि खालामखो जोंखौ मानो बावगारलांखो नोंथांमोनालाय Hey, Dima, नै ओंखामा गाबबाय ओंखामनो मस्ला होफैदो मस्ला नागारलांबाय नोंसोर हारिनि बे जोहोलावफोर गावनि बिमा बिफा बिदा फंबायफोरखौ मा नोंनो आइया ब्लग मा ओंख्रि संखो फंबाय ओंख्रिया दाउ बयलारसो जोंनिया दाउ बयलारजों मैथाजों ओमफ्राय चिराय सानिल'नि पिकनिक यार्डआ बाहुबालि आइ एम प्रिन्जेल नार्जारि पिकनिक यार्डआ बाहुबालि माबोरै जाखोरा आं बुजियासैलै आइ डोन्ट नो इंलिश I don't know English, bro.
पढ़ा लिखा नहीं है, खाएगा पिएगा घूमेगा, 2-3 बीवी रखेगा, नहीं दिया बैगिंग में। Người nó có mìnhขึ้นเลยsao vậy đi खाएंगे पिएंगे बीबी रखेंगे सॉरी आई एम राइटिंग मिस्टेक ओके ब्रो कोई बात नहीं है दोबारा कोशिश करो आई एम ओनली ऑन बोथ लैंग्वेज अंडरस्टैंड I am not understanding English and Hindi. मुझे तो सही बात आती है। इसको बड़ा वाले। बस सर वो खाना मुझे नहीं मिलेगी। कौन बुलाला? बुला बोलो मुझसे। बुलाला ही बोलना हुआ है। मुझे जाना है। मुझे जाना है ना। और तुम रंग ले। तो गाइस आज बहुत स्पेशल होने वाला है देखिए संबराम बिलाई लेके आया है हम लोग Jagralo jepo mau berena. Janalo beren. Banyak jibok satu bosigar nunggu. Itu. Angkubo support kalam na hodel gopor dede kalam gande sinta dia dan kalam di umur ko support kalam kan. जों बयखौबो सापर्ट खालामो जोंनि बर'फोर होनबाथाय जोङो बिराद मोजां मोनो आरो जों बर'फोरखौ होनबाथाय बयखौबो सापर्ट खालामो जोङो बर' होनबाथाय जोङो बयखौबो सापर्ट खालामो बर'फ्रा जोंना अरायबो जौगालांनांगौ अरायबो गोजौआव थांनांगौ आरो ओमफ्राय गोजौआव थांनानै माबानोल' नाङा मा होनो गुबुनखौ नायफिननो रोङैल' जानो नाङा आरो नै लादो आलौले सादा सोर सोर मा मा बेसे बे मुथायाव बियो माबाया 30 थाखा नामा 30 थाखा ना 30 थाखा होनो 30 थाखा खोमा 30 थाखानि लाबोबाय नैबेखौ लाबोबाय नै जिन्जार गार्लिक पेस्ट ओरै उल्था खालामबासो सिदा नुयो नामा जिन्जार गार्लिक नै ओरैसो खालामनांगौ केमेरा उल्था नुयोलै ने बोरैबा जिन्जार गार्लिक बियो नै दंमोनदां इनि फुरिखौबो गाराखै नै आं जेरै लाबोना होबाय ओरैनो दं जेबो गारा बे मानसिया मोनामलायनानै सप्तासे थागोन होनबासो गारगोन बेखौ खबरा मोजां ना संजिता बर' you are talking about
corona something that video. I am coming your stream. कोरोना, हाँ ब्रो, यहाँ पे कोई कोरोना कोरोना का बात कर रहा था। अभी मतलब कोरोना का सिचुएशन तो बहुत कम है। कोरोना का बोल रहा है, कोई बोल रहा है झूठ बोल रहा है इलेक्शन का वजह से, कोई बोलता है आया है करके। किसका बात को विश्वास करो, समझ में नहीं आ रहा है। किसका क्या बात को समझ में आना है वो पता नहीं चल रहा है हम लोग को। और एक बात है, हम लोग जिस जगह पे रहता है यहाँ पे बेंगलोर में, अभी लैंग्वेज को लेके, भाषा को लेके बहुत गड़बड़ चल रहा है अभी। जिसको भी बेंगलोर में रहना है उसको कन्नड़ा बात करना ही पड़ेगा। पड़ेगा, नहीं तो अभी यहाँ पे काम करना बहुत मुश्किल है। अगर बात करने नहीं आता है तो सीख लेना, वही बोलता है वो लोग। अभी सीखना बहुत ज़रूरी है। दूसरी जगह पे आया है, बात करना पड़ेगा, अभी सीखना पड़ेगा। हम लोग तो थोड़ा बहुत समझ में आता है, बस ज़्यादा नहीं है हम लोग को भी। 100 में हम लोग को 70-80% आता है, 20% हम लोग को भी ज़्यादा आता नहीं है अभी तक। और मेरा वाइफ को बिल्कुल भी पता नहीं है अभी। 100% में 2% तक भी पता नहीं है अभी। बहुत कुछ सिखाना है। तो देखिए हम लोग क्या बना रही है। मीठा मीठा चिकन बोरे बोरे लागायबाय नामखिया लागायबाय। हाँ बहुत गुस्सा है, लेकिन आंहा उन्दुनोसै, नोंसोरहा संजाबाय थादो। गामिनिखायनो थाब थाब उन्दुनो ओंखारो। दे आब' उन्दुदो दे। माथो खालामनो, जोंबो गामियाव थाबा 5टायावनो उन्दुयो। बाव थानानै अयबास जाबाय साननैसोआ। जोंबो न'आव थांफिनबा बिदिनो 6टा 4टायावनो उन्दुग्रा जानोसैलाय। दा बाव दंफैयो नालाय एसे उन्दुनो ओंखारा आरो दा। जोंबो न'आव थांबा बिदिनो उन्दुगोन। न'आव सानसेयावलाय आङो सोरबाफोर थांग्रा दङबा। सोरबाफोर थांग्राफोर दङबा खबर हरबानो जाबाय। एसे प्रब्लेम जाथारदों आंना। माने न'आव थांनानै फैफिननो। My name is संजीत बसुमतारी और इसका नाम है सुजाता। सुजाता हुजूर हुजूर। मेरा संजीत बसुमतारी, मेरा वाइफ का नाम है सुजाता कुजूर। अभी यहाँ पे आया है, मेरे साथ शादी किया है, तो उसका नाम भी सुजाता बसुमतारी हो गया। और बताइए कैसे हो। दे कमेन्टफोरा लागाय हरदो दे थाब थाब, माथो रावबो गैथ'थारला। उन्दुजोब्बाय नामा, बयबो उन्दुसिगोन नामा। जोंबो उन्दुनोसै नै, ओंखाम ओंख्रि मोनखांबाथाय उन्दुनायनि टाइम जाबाय। उन्दुनांसिगोनानो।
So friends, bye bye. दिनैहाय बाय बाय लानोसै माथो रावबो गैलानो सिरि जाबाय मालाबा गोबाव मोजां सम लानानै रायलायफिनसै. That side you are God. Bye friends. Good night. नेटनिबो प्रब्लेम जाबाय थायो जों. बहुत रात हो गया, हम लोग गलत लाइव पे आता है इसलिए हम लोग के पास हम लोग को कोई देखने वाला नहीं आता है. इतना रात को सपोर्ट करने के लिए कोई नहीं आ सकता है. चलिए बाय बाय, गुड नाइट. दिनै जोंनियाव फुंनिफ्राय सानसे सान्दुं ओंखारासै. जेरै माबायाव मोनायाव जेरै खोमसि जानानै थादों बेबायदिनो खोमसि जानानै थादों. मा खालामो ओरैनो बेखौ Hi all girly worldwide. Hi Mr. Ram Garam. Olga, your wife. Yes, my wife is old. Old is gold. Quickly, right? Stop. जों बाथाय जोंखायदो आंना. रागा जोङो नै जे आं खाथियाव थाबाय रागा जोङो बे. जो हरगारगोन बाराबार. जो हरबायलां थांलायनाय. बाय बाय लानोसैलै लोगोफोर. आं सासे सानैबाथाय मोजां मोना रायलायनो. जोंनि लाइभ फैनाया मोजां टाइमाव फैखायो. उफाय गैया मा खालामनो, मावनानै जाग्रा मानसि. हरना गुरनाबासो लाइभ फैनांगौ जायो. अके ओरै खिथाहरदों नै माबेलाय. What is this? This is what? Yo man, yo. राम नाम छपते हैं. आप गेमर है क्या? गेम खेलते हैं क्या आप? बहुत ज़्यादा गेम खेलते हैं क्या? हम भी गेम खेलते हैं. चलो शुरू करते हैं गेम खेलना. हम भी खेलते हैं. अभी बहुत दिन हो गया गेम नहीं खेला. उस गेम खेलती है, टक मारते हैं. मैं भी गेम खेलते हैं. आज गेम नहीं खेला, गेम खेलना है अभी. चलो लेट्स गो. कोई आ जाओ मेरा साथ, गेम खेलना है तो. बाय बाय फ्रेंड्स. बाय बाय.
बाय।